गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जों थांगासिनो सिमलायावहाय श्री गणेश फोरबो मेला जागासिनो सिमलायाव नै गासिबो रेडि थाबायलांगासिनो जोंना नै लामा बानायगासिनो पुरा ओमफ्राय दायो बारा होनथ'बाय थाला आङो थुदा नोंथांमोनाबो आंजों मिथियो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दिनैहाय आङो नैबे समायना दख'नाखौ गानदों F&F क्लथिं ब्रेन्डनिफ्राय नोंथांमोना माबोरैहाय मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव लोगोसे आङो पिंक रेड वाइट ब्लु गासैबो कालारखौ गानजोब्बायमोन आरोना नैबेबायदि नियन ग्रिनखौ गानाखैमोन थ' बेखायनो आङो दिनैहाय बेखौनो गाननानै थांसै होननानै सानबाय थ' माबोरै नुदों नोंथांमोना आंनो खेबसे खोन्थानानै होबानो जाबाय थ' नै दायो जोङो पुरा रेडि जाबाय ओमफ्राय गोबाव जाथारबायमोन ना गथ'फोरा नुवाखैमोन आंना सेलनावहाय बेखायनो बिसोरखौ एसे देखायथ'थ' लाबोबाय आरोना ना माबोरै मोनखो एफा गोबावनि उनाव बिब'नि खोथाया जाफुंमारनायखौ नुनानै माबोरै मोनखो बिराद गोबावनिफ्रायनो बिसोरबो नेनानै दंमोन आरोना माला जागोन माला ओंखारगोन होननानै Congratulations কিন্তু পার্টি মন যায়খै थांगासिनो श्री गणेश फोरबो मेला सिमलायावहाय दिनैहाय थ' बेवहायनो जों थांगासिनो मोसानो नोंथांमोना बे भिडिअखौ नुनाया सिमहालागि जोंना प्रग्रामा जोब्बाय जानांगौ खिन्थु नोंथांमोना जाय बिथांमोना जोंनि प्रग्रामखौ नायनो फैदोंमोन बिथांमोननिसिम साबायखर आरो लोगोसे इयुनावबो बिब्दिनो जों अननायखौ मोनबाय थागोन होननानै आसा खालामो आरो बिसोरो बिराद गोबावनिफ्रायनो नेबाय थायै नै एबारसो फैनो मोनबाय आरोना दखानावहाय बिसोरो फैयाखैमोन नालाय सिगांनिफ्रायनो बानायजेननायनिफ्रायनो बिसोरो बेयावहाय फैनो मोनदोंमोन ओमफ्राय कमप्लिट जानायसिमहालागै फैनो मोनाखैमोन सेलनावहाय थ' फैनानै भिडिअ फट' लाबाय आरोना ड्राइभारा जोंना दिनैनिया ओमफ्रायहाय नै बिथिं दङ मिस्टार धीराज रामसियारि ओमफ्राय बिथिं दङ मिस अनजुबाला सांमा ओमफ्राय नै बिथिं शर्मिला रानी ब्रह्म हाय ना बुंदोब्रा ओमफ्राय नै बिथिं जाहैबाय फावगालि रानी ब्रह्म आं ब्रह्म टाइटेल बिराद मोजां मोनो आं मानो मोजां मोनो मिथिया बिराद मोजां मोनो आङो ब्रह्म टाइटेलखौ बिराद बिदि नङा जे आं दैमारि टाइटेलखौबो मोजां मोना बा आलदाखौ मोजां मोना बिदि नङा खिन्थु मोनसे मानसिनि फेभरेट मोजां मोननाय थायोना थ' बे फेभरेटआवहाय टाइटेलनि बिथोरावहाय जोंनि बर'नि टाइटेलनि बिथोरावहाय ब्रह्मखौ बिराद मोजां मोनो सेकेन्डआव जाहैबाय दैमारि थार्डआवसो लावदुमनिखौ बर'खौ मोजां मोनो आरोना ओमफ्राय बिनि उनाव बायदि गासिखौबो मोजां मोनो खिन्थु फेभरेटआव ब्रह्मआ थ' दायो जोङो थांगासिनो सना मा लाबोखो आंनिया आं बिंग'सो जायो आं बिंग' लाभार थेंक इउ हाय फट' एसा आंनि गोजा रायजोनि नोंसिनिया गोमाजोब्बाय नामा जादो जाबाय दा रायजोफोर जाबायना बिथिंलाय सासे जि रांखिनिखौ आंखौ जि रायसियो जाखांबाय आं बोरो नैलाय नों फानहरदो आंनि फेभरेट बे मेथाइ नोंलाय माखौ जागोन जा देग्लाया जोंनि बायदिखौ जाया आरोना जों नै कुरकुरे माबा माबि जायो इलाय माथो दंबावो इबो आंनि दे दा होगोन आं नोंसोरनो इलाय मा नायनो नै जा देग्लाया मा जायो नुबाय मसाला चिरा आं बेलेगखौनो मोनासै बेखौनो लाबोनांबाय आं मोनासै गैया साला लामा दंना गैयाखै नै जा देग्लाया सोरबा जा देग्लानो मेथाइ बायना होनोबा मसाला चिराखौ बायना होदे मसाला चिरासो जायो जा देग्लाया बेनो बायना हो दे होमबा दोनथ'नोसै लोगोफोर थांग्रोनोसै
बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय खुंगा बाजिसेथि श्री श्री गणेश फुजा फोरबो मेलायावहाय नुजाथिफैनो हानानै जोबोर गोजोननाय मोनदों। लोगोसे आंखौ दिनैहाय बेसिम नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैनो हानायनि जाहोनानो सासे सुबुंखौ आङो साबायखर बावनांगोन। बिथांनि मुङानो जादों सोमावसार बसुमतारी। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। बिथांनि जुनैनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय रंजाफानो एसेबांखिनि गोथार दिनावहाय रंजाफानो खाबु मोनदों। थ' बिथांनिसिम फिन खेबसेबाव साबायखर। आरो लोगोसे खोनानो मोनदों बे फुजाखौ खुंबाय थानाय सासे मावफुं सोद्रोमा बिथांनि जिउआ रुंसारि जानानै थांदों होननानै आं खोनानो मोनदों। थ' रुंसारि जानाय न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। जाहाथे बिथांमोना दुखु दाहा लाबाय थायालासे जिउखौ दैदेनलांनो हायो। आंनि थिंनिफ्राय बेनो हास्थायनाय। मानो होननानै बुङोब्ला जों सुबुं माहारिनि जिउआवहाय जोनोम, हाबा आरो थैनाय बेखौ रावबो बुंनो हाया माला जागोन, नङा होमबा? नों आं बयबो दिनैनो दङ, गाबोननो गैयाबो जानो हानाय। बेखायनो बे सुबुं माहारिनिनो नेमखान्थि होननानै सानना बिथांमोनखौ दुखु जानाङाथों होननानै नोंथांमोनाबो बुंबानो जाबाय, खावलायबानो जाबाय। बेनोसै आंनि थिंनिफ्राय। आरो गाज्रिबो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि न'आ सेरावनो होननानै आं मिथिनो मोनदों। थ' सेरावनो एसेबांखिनि मोनसे दुखुनांथाव जाथाय, लोगोसे सेरावनो जोङो रंजादों बाजादों, एसे गाज्रिबो मोनदों गोसोखौ। अब्लाबो माथो खालामबावनो, बेनो इसोरनि माया, बेनो संसारनि माया, नङा होमबा? बेखायनो जोङो माब्ला थांनानै थागोन, माब्ला थैगोन जों रावबो मिथिया। बेखायनो जोङो बयजोंबो एना एनि सानलायालासिनो बयजोंबो गोसो गोरबोजों मिलायलायनानै अनलायलायनानै बयजोंबो गोरोबनानै थानांगौ, नङा होमबा? आंहाथ' जिउआव स्ट'र होननायखौनो आं लाया। सोरबा जुदि आंखौ नायनो बायोबाबो आं बेखौबो मिनिनानैनो थायो। मानो होननानै बुङोब्ला बै सुबुङा जेब्ला आंखौ लोगो मोनो अब्लाना आंनि माथो होनाय, आंनि रायलायनाय बिथाङाबो खेबसेबाबो सानगोन जे आं एफाग्राब गेम्सखौ नायनो बायो, नाथाय आंजों माथो एसेबां मोजाङै रायलायो, आंखौ नायनो बाया। थ' बै मानसिया गावनि गाज्रि साननायखौ गारनानै आंनि बे आखुनि थाखाय गावखौ सोलायनोबो जानो हागौ, नङा होमबा? बेखायनो नोंथांमोनखौबो सोरबाफोर जुदि नायनो बायोब्ला बा सुथुर दङब्ला नोंथांमोना बेखौ सोरनिफ्रायबा मिथिदोंब्लाबो मिथिया बायदि जानानै बयजोंबो मिलायनानै था। बिनि थाखाय दा बयबो जोंनि जिउआ दानो दङ, दानो गैया। बेखायनो जोङो आराम बयजोंबो अनलायलायनानै नोंथांमोनजोंहाय एसेबांखिनि गोथार दिनावहाय नोंथांमोनजों आंखौ मोसाफानो खाबु होनायनि थाखाय। लोगोसे नोंथांमोना मोसाफागोन ना आंजों? मोसाफागोन दा? बरिया। बेबायदिनो जस लाखिबाय था जिउआवहाय, हाजारखि दुखु जेंना थाया मानो। नोंथांमोना नायगोन ना जोंनि मोसानायखौ? बिथिंलाय मोसागोन? मोसागोन दा? बिथिं जसा बिराद मोजाङैनो दङ। बैथिंलाय मोसागोन? आंबो बारा गोजांनाय मोनाखै, बिराद जस गोनां नालाय आङो। आरो लोगोसे अमा जाग्रा मेजेम गोनांखा, बेखायनो आंनाव गोजांनाय होननाया बारा थाया माने। थ' बेखायनो बांद्राय लेक्सार होबा नोंथांमोनाबो आंखौ नायनो बागोन जानांगौ ना? आंना खुगाया बिब्दिनो रायलायबाथाय माने जलाङा, रायलायफ्लांबाय थायो। अब्लाबो दिनैहाय नोंथांमोनजों आङो रायलायनो होननानै फैखादों जिहेतु नोंथांमोनाबो जनानै बा गसंनानै आरामसे खोनासंलांनायनि थाखाय साबायखर बयनिसिमबो। दायो जोङो मोसानोसै, नोंथांमोनाबो एकदम रेडि जानानै थादो बयबो दे। साबायखर बयनिसिमबो एसेबांखिनि लैहोर लैहोर फैनानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव साबायखर।
Thank you. Akan khopna hoye raijefora onare please. Madam Sagare na Masih boleh dinam sana bos. Oh ya. Dari dongo, dari gaya, gosoखौ नों खावदि होयो. मोजाङै बोथिसे जाखांबाय मोनानि ओमफ्राय नै बिथांमोननि थाखायनो जों गोथाव मोनजाबाय थ' बेनि थाखाय साबायखर बयनिसिमबो आरो लोगो मोनबावगोन बिथांमोनजोंहाय Video लाग्रोदो नै नानिमोन बै खिजाय फै कभार खालामनो हायाखै नानि नोंसोर थां आंना थां दा बेलेग चेन्ज खालामदो केमेरामेनफोरा फार्स्ट दे खेबग्राफोरखौबो देखायनांगौ तो बयनिसिमबो नबो दिहिरानि बे दिनैनि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथायनि मावफुं सोद्रोमाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आरो लोगोसे बिदाय होनाय थाबाय आरो इयुनाव लोगो मोनफिनगोनखौ आसा खालामबाय खुलुमबाय जायाखै दे केमेरा लादो दे जायाखै नै ओइ नै आंसो
गया गोथावथार नबो दिहिरानिया सानैया एसे सानैयानो एकदम गाखोनो जुजिबाय दंमोन उदय लानाय खोनाबाय मोनसे जाबाय लानाय गेदेरा दै लायनो ओइ बाबुआ साफाय जानो दै सारा प्रेसिडेन्ट सारा लादो नै सारा लादो आंनो दिनै सबसे बारा फट' लानाया बान्था होनाया इनो Lagi pergi. Oi ada, isi hurna, sekitar moja lah. Sekitar apa? Oi ada, aja ya bu. Ini, kalsar sekitar. Muzang basi muzang nama akai kincilai terbaik.